जोङो बयबो जे इसोरखौ जिसुखौ प्रभु प्रभु होननानै स्वर्गरायजोआव हाबनो मोनगोन बे नङा होनदों। जाया स्वर्गआव थानाय आफानि इसोर आफा इसोरनि बोसोनफोरखौ लागोन बिसोर जोङो नायनि मुथि 22 verse 28 मुथि माने जों बुंनांगोन मुथि लेखा যিশুৱে তেওঁক ক'লে তুমি সকলো হৃদয় সকলো প্ৰাণ আৰু সকলো চিন্তাৰে তোমাৰ ঈশ্বৰৰ প্ৰেম কৰা। 28 পদ এই প্ৰধান আৰু প্ৰথম আজ্ঞা। 29 পদ আৰু তাৰে নিচিনা দ্বিতীয়টো এই যে তোমাৰ চুবুৰীয়াক তোমাৰ নিচিনাকৈ প্ৰেম কৰা। এই দুটা আজ্ঞাতে গোটেই বিধান আৰু ভাৱবাদী সকলো বাক্য আছে। जोङो बयबो जे स्वर्ग रायजोआव जिसुखौ जे प्रभु होननानै जे स्वर्ग रायजोआव हाबनो मोनगोन बे नङा बे नङा नाथाय जायहा बिनि बिफानि बोसोनखौ पालन खालामो आरो बे पालनानो मा होनदों बे मथि 22 अध्याय 27 28 29 40 सेम जों बेयाव नायब्ला मोनो प्रथम आज्ञा होनदों गासै जोंनि गोसो सिङाव साननो हानाय आरो जोंनि देहायाव जे बोलो ना जोंनि मोदोमफोरखौ बिनो गथायनानै बिखौ मा खालामनो होदों अनना होदों ना माखौ जिसुखौ अननो होदों आरो बेबायदिनो जों गावखौ माबायदि अनो जोंनि देहा मोदोमफोरखौ माबायदि अनो बेबायदिनो नोंनि उसर सगरिया बा गासै मानसिफोरखौ अन आरो 40 पद होनदों बे मोननै आज्ञायावनो गासै भाबबादिफोरनि बायख'आ नांथाबनानै दं। बे मोननै बायख'आवनो गोबां भाबबादिफोरा जे बुङो आमुक समाव ओरैबायदि जागोन आमुक दिनाव नोंहा ओरैबायदि दं होननानै बुङो बेफोरबायदि बायख'आवनो नांथाबनानै दं। जहन 14:23-24 जों बेयाव नायब्ला मोनो जिसुआ मा होनदों जहन 14:14 बाइकआ बुंदों जों बयबो प्रभु जिसुखौ प्रभु बुंनानै बे स्वर्ग रायजोआव हाबनो बुङो प्रभुखौ दा बयबो बुंनो हायो बिनि मेन जिथुनिखि स्वर्गआव हाबनाय ओंथि जोंहा जोंनि गोसोआव बिनि बुंनाय बायदिफोरखौ लादोंना लायाखै एसे मोना प्रभु बा आंनि इसोर होननायाथ' सामान्य खिन्थु बे होननाया जे स्वर्ग रायजोआव हाबनो हागोन बेखौ इसोरा गनायाखै जिसुआ गनायाखै माखौ गनायदों होनब्ला बिनि बायख'खौ जाया पालन खालामगोन जाया नोंहा गासै साननो हानाय सिन्ताफोरजों बोलोफोरजों जोंनि गासै देहा मोदोमफोरखौ बावनानै जिसुखौ अननाय जोङो जिसुखौ अननांगोन आरो जिसुआ खौ अननाय माने बेनि बुंनाय गासै बाथ्राफोरखौ जोङो लानांगोन ना जाबायदि बियो थोनदों बेखौ जों लाथारनांगोन होमबासो जोङो स्वर्ग रायजोआव हाबनो मोनगोन। बेयावनो होनदों जहन 14 अध्याय बेसेबां होनदोंमोन 23 ना যিশুৱে উত্তৰ দি তেওঁলোকক ক'লে কোনোৱে যদি মোক প্ৰেম কৰে তেন্তে তেওঁ মোৰ বাক্য পালন কৰিব মোৰ পিতৃ বাক্য পালন কৰিব মোৰ পিতৃয়ে তেওঁক প্ৰেম কৰিব আৰু আমি তেওঁৰ ওচৰলৈ আহি তেওঁৰে সৈতে নিবাস কৰিম। बेयाव होनदों जाया आंखौ अनो बियो आंनि बायख'खौ लागोन बायख' माने जिसुआ जि थिनदों जिसुआ मा थिनदोंमोन मोननै आज्ञाया मामोन
जोङो गासै जोंनि साननो हानाय आरो जोंनियाव बोलो जेसां दङ बे गासैखौबो जिसुनाव गथायनानै जिसुखौ अननाय आरो जिसुखौ अननाय लगे लगे बियो मा बुंबावदों जों गावखौ गाव माबायदि मोनो बेबायदिनो नोङो उसुर सन्देरखौ अननाय बे मोननै बायथ'खौ जुदि लायोब्ला आरो जिसुखौ अनोब्ला बे मोननै बायथ'खौ जों लानांगोन आरो बे मोननैखौ बायथ'खौ लानाय लगे लगेनो जोङो बेफोरबायदिखौ बेखौ मानिनांगोन होनदोंना बेयाव যিশুৱে উত্তৰ দি তেওঁ ক'লে কোনোৱে যদি মোক প্ৰেম কৰে তেন্তে তেওঁৰ মোৰ বাক্য পালন কৰিব মোৰ পিতৃয়ে তেওঁক প্ৰেম কৰিব আৰু আমি তেওঁৰ ওচৰলৈ আহি তেওঁৰ সৈতে নিবাস কৰিম যদিহে অন্থাरोब्ला होमब्ला जिसुखौ अनोब्ला बिनि बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ बियो लागोन पालन खालामगोन आरो पालन खालामबायब्ला जिसुखौ अनबायब्ला आरोबाव सोरगोआव थानाय आफा इसोरजों आरो जिसुजों फैनानै बिनि न'खराव एबा बिनि बिजों एखे लोगोसेनो थाफागोन बेबायदि बुंदोंना थाफागोन आरो थाफानाय लगे लगे जोङो मा होनदों যিজনে মোক প্ৰেম নকৰে সেইজনে মোৰ বাক্য পালন নকৰে আৰু যি বাক্য তোমালোকে শুনিবলৈ পাইছা কি মোৰ নহয় কিন্তু মোক পঠোৱা পিতৃয়েহে जाया बेखौ अना बियो बिनि बाक्यखौबो लाया आरो बिनि थुननाय बायदिबो सोलिया आरो बे गासै बुंनायफोरा जे जिसुआ बुंदों बे नङा सोरगो रायजोनिफ्राय ओंखारबोनाय बे बाक्य बिनिखायसो बे बाक्यखौ बुंदों अब्ला जोङो दिनै बेयाव बे एसे पेराग्राफफोराव जोङो फरायनानै एबा रायलायनानै जोङो मा बुजिगोन ना फार्स्टआवनो फरायदोंमोन जों मथि 7 बेसां मथि 7 22-23 बेयाव होनदों गासै ख्रिस्ट' सिबियारिफोरा जे जिसुखौ प्रभुल' होननानै सोरगो रायजोआव हाबनो खायनो बे हाबनो हाया होनदों आरो लास्टआव मा होनदों लास्ट पेराग्राफ 22 आव जोङो फरायदोंना मोनोना 22 आव 22 मथि 7 नि 23 आव होनदों 23 पदाव बेयाव होनदों 23 पदखौ प्रेजेन्ट 22 সেইদিনা অনেকে মোক ক'ব হে প্ৰভু আমি তোমাৰ নামেৰে ভাবুকটি প্ৰচাৰ কৰা নাইনে बै बिसारसालियाव दायनिगिरि गलाय जागोन अब्ला बेयाव गोबांथार मानसिफोरा होनगोन गोबांथार मानसि माने गोबां बेखौ मानिग्रा बा गोबां ख्रिस्ट' सिबियारिफोरा बेखौ बुंगोन जेतिया दायनिगिरि गलायो अब्ला जिसुनि खाथियाव थांना बुंगोन प्रभु जोंथ' नोंनि नामै गोबां भाबक्ति माने जानो गोनां जि बेफोरखौ बिसोरो प्रसार खालामदोंमोन जे जिसुआ जे ओरैबायदि थिनदोंमोन बेबायदि प्रसार खालामदोंमोन होननानै बिनि खाथियाव बुंगोन होननानै बे 22 पदाव बुंदों फरा नायने आरो तुम्हार नामेरे भूत आरो जिसुनि मुङै भूत माखासे सैतानफोरखौ होखारदोंमोन नायना होखारनो हादोंमोन ना बुंदों होखारनो हादोंमोन भूतफोर फैदोंआ नायने आरो तुम्हार नामेरे अनेक पराक्रम कार्यफोरा नायने बे टाइमाव जिसुनि खाथियाव गोबां मानसिफोरा बेबायदि बुंगोन होनना बुंदों बेबायदि होनग्रा मानसिया मा होनदों जे संसाराव थासान्दि संसाराव थानाय समाव मात्र जिसुखौ प्रभुल' होनना बुङोमोन जिसुखौ प्रभु होननायखाय गोबां बिसोर गिदिर खामानि मावनो हादों भाबुकति प्रसार खालामनो हादों भुतफोरखौबो खेदायनो हादों नंगौ किन्तु बै समाव मानो दायनिगिरि गोरों गोनां जादोंब्ला बिसोरो बाक्य पालन खालामाखै ना जिसुनि होननाय बायदि बे संसाराव थानाय समाव मावैनि थाखाय प्रभु होननानै जे सोरगोआव हाबनो मोनगोन बे नङा बेखौ जोङो मिथिगौ ना जोङो सोरगोआव हाबनोब्ला जोङो बिनि बाक्यखौ पालन खालामनांगोन बिनि बाक्यआ मा थिनदों जोङो मिथिखायो बेयो जेब्लायबो नस्तामि दुष्ट एबा गावनि लुबैनायफोरखौ बियो
थोनाखै नाथाय इसोरनि खाथियाव अबे मोजां इसोरनि नुनायाव अबे मोजां बेखौ बियो थोनदों आरो जोंखौ होनदों बिनि थिननाय बायदि माव प्रथमावनो जोङो जा मावो मानो बिनि मुं लानानै माव ना जोङो अनेक खामानि मावो जोङो संसाराव थासान्दि जोङो बे मावनायफोराव जोङो इसोरखौ आवगायनानै मावदोंना मावाखै जोङो गोसो बायदि मावो बे गोसो बायदि मावनायखायनो जोंहा मा होनो इसोरनि आशीर्बादा जोंनो फैया बेनिखायनो होनदों खालि जोङो इसोरखौ प्रभु होननानै जे सोरगो रायजोखौ दिनै जोङो जिसुखौ फोथायनाया मानो थाखाय जोङो सोरगो रायजोखौ ना बले संसाराव धन दौलत खामायनो थाखाय जोङो बे संसाराव धन दौलत खामायनो थाखाय जिसुखौ फोथायाखै जिसुखौ फोथायनाया जोंनि जिबना सोरगोआव थांनो हानाय अराय सम जोङो गोथाङै थानो हानाय थानो थाखाय दा जोङो गिलु बालु नरकनिफ्राय बारग'नो थाखाय आरो जोङो बे जिसुखौ फोथायदोंब्ला दिनै बिनि बुंनाय बायदिखौ जोङो मानिनांगोन जोंनि गोसो बायदि जोङो बे संसाराव नङा खिन्थु जोंहा सासे मालिक दं बे मालिकनो जोङो गासैखौबो जोंनि मावनाय जों जा मावनो हायो आरो जोङो साननाय जोङो जि साननो हायो जोङो संसाराव मा मावनो नागिरदों बे गासै मावनो नागिरनायखौ जोङो इसोरनो गथायनांगोन अब्ला जोंहा जोंनियाव मा होनदों इसोरा जोंखौ थाफ्लायगोन मानोना बे गावनो बुंदों बेबायदि जुदि नोंसोर मावोब्ला अब्ला जिसु आरो बिनि सोरगोनिफ्राय फैनाय नुथाया जोंजों मा खालामगोन जों थाफानानै बियो जोंजों सोलिफागोन